प्यारे लगे। कौन है वो? पता नहीं कौन है। पीछे देखो, पीछे पीछे तो देखो। किधर किधर? Good morning everyone. Biam serap channel ko naigiri manganang जोंनि बर हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर हारिनि आंगोफोर सिमा बारायनायनि खोथाखौ लानानै गोबां मानसिया खम रिएक्शन होदों बिपिएफ पार्टीनिफ्राय होखायाखैनो होनजायो। दा बिथांमोना बुङो कि जों सिमा बारायनायावहाय हेंथा गैया होननानै दायो बुंफिननायखौ जों नुनो मोनदों। जेरै मानगोनां अमर सिंह ब्रह्म बिथाङाथ' बिटिआर एकर्डनि जि मोनसे माखासे दफाफोर लिरनाय बा बिटिआर एकर्डनि मोनसे बे माने पेपार होननानै बिथांमोना बेखौहाय पिस एकर्डखौ सावनो नागिरलायदोंमोन। लोगोसे माखासे सुबुंफोराबो ओंखारदोंमोन जे सानजाहा फारसे जुदि सिमाया बारायमारोब्ला आं बड'लेण्ड एबा बिटिसिआव थानाय नङा। स' बिथांमोना बहा दं आरो बेखौहाय जाय बबे जायगायावहाय दङ बिथाङा जुदि उदालगुरियाव थायो, बाक्सायाव थायो, दिखियाजुलि, गहपुर, बिमाजुलि, बेरे बिश्वनाथ बिदि जेराव थाया मानो सिमलगुरि बिथांनि सायावहाय एक्सन लानाया गाहाम। मानो होनबा बिथाङाथ' ससियेल मिडियायावनो अन द स्पट बुंना लाबाय नालाय। स' बेखौ पाब्लिकआ नायनांगौ आरो। लोगोसे मानगोनां दावराय देख्रेब नार्जारि बिथां, लोगोसे जोंहा मा होनोमोनलाय जोंहा मानगोनां एक्स एमपि जोंहा सानसुमा खुंगुर बसुमतारी सार बिथाङाबो जेनेबा माखासे बाथ्रा बुंदोंमोन सानजाहा फारसे जाया, सानजाहा फारसे थाङा, खुनु दिन जाफेरा, बेफोर फेक नंखाय मानसिखौ फोथाय खेबस' खालामनाय ओरै होननानै ससियेल मिडियायावहाय प्रेस मिट बायदिसिना लादोंमोन सार। नोंथाङा बावगारबाय नामा? नाथाय नोंथाङा बबे खनायाव हाबनानै दङ बेखौ रायजो राजाफ्रा नोंथांखौ गाबज्रिबाय थानायलाय, कमेन्टफ्राव बुंबाय थानायलाय आं बे भिडिअखौ बानायनानै नोंथांनि मुंखौबो होदेरनाय जाबाय सार। गाज्रि मोननो नाङा। खोथाखौ नोंथाङा जेब्ला बुंबाय दाथ' नोंथाङा बुंफिनजाखोनानोखा। दा नोङो बबे खनायाव दङ अन्नानै एसे ओंखारनानै प्रेस मिट खालामनानै होदो नोंथांनि सायावहाय जे माखासे रायजो राजाफ्रा सोंथि सोंदों जे मानो जेबो रिएक्शन होआखै होननानै। स' नोंथाङा मा रिएक्शन होयो रायजो राजाफोरनो रिएक्शन होना खोन्थादो। आरो लोगोसे खोथाया जाहैबाय कि हाग्रामा महिलारि सार बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जि मोनसे गिदिर गावस्रालायनाय सोमजिदों बेखौ नोंथांमोना नुदों आरो बेखौहाय आं बुङाखै, बेखौ नोंथांमोना नुजोबदों। जेरै हमना ला बिपिएफ एइच, बिपिएफ सि, बिपिएफ एइच माने हाग्रामा महिलारि, बिपिएफ सि माने चन्दन ब्रह्म। दा चन्दन ब्रह्म बिथांखौ बुंदों जे बिथाङा जइन जाफिननांगौ बिपिएफआव, जुदि खामानि मावनोब्ला बिपिएफआव जइन जाफिननांगोन होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। दा खोनानाय मथेबा खाम्फा बरगयारि बिथाङाबो ओंखारहां जादों होननानै बाथ्राखौ मिथिनो मोनदों। नाथाय बेसेबां सैथो बेखौथ' मिथिला। नाथाय एमपिनि जुदि टिकेट मोनोब्ला बेबो थानो हागौ। स' एमपिनि टिकेट मोनोब्ला माबायाबो थानो हागौ, चन्दन ब्रह्मआव थानो हागौ नामा? बिदि कुइसन जादों रायजो राजाफोरनि गेजेराव। मोनसे माने बे कुइसना सार्कुलेट जादों मानि थाखाय गावस्रालायनाय जादों। आरो लोगोसे खामानि मावनायखौ नुवाखै, खामानि मावाखै होननानै चन्दन ब्रह्म बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङा लाजि फोनांदों। रायजो राजाफोर बेखौ नुनो मोनदों, नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुदों, बे आं बुंनाय खोथा नङा। नाथाय खोथाया ओरैसो जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथाङा थारैनो बिपिएफ पार्टियाव जेबो खामानि मावमाराखैमोन नामा? बिपिएफ पार्टिनि थाखाय, आं रायजोनि थाखाय जेबो बुङाखै दे, खालि पार्टिनि थाखायसो होनदां। पार्टिनि थाखाय जेबो खामानि मावमाराखैमोन नामा? बिथाङा बिएलटिनि थाखाय जेबो खामानि मावमाराखैमोन नामा? स' हाग्रामा महिलारिनि थाखाय दै अनलि फर दिस। नाय रायजो राजाफोर, बिथांनि बेबायदि गावनि दैदेनगिरिफोरखौनो होखारनो हानाय, गावनि दैदेनगिरिफोरखौनो गोसो जाबानो ज्राब गारहरनो हालायनाय, एसेबां सेलफिस, एसेबां एकदमबारे हिसाब खिथाब लानो रोङै दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सारखौ जोङो बेवहायनो सिनायो। आरो आं जि बिथांमोनखौ बुङो खोब एनालाइज खालामनानैसो बुंदोंमोन। आरो दिनै बे बाथ्राया थारैनो जालांगासिनो दं रायजो राजाफोर। दिनै बेनिखायनो आं बुङो नोंथांमोनखौ जे जायफोर मानसिफ्रा नोंथांमोननि सिगाङाव आंनि सोमोन्दै माबा मोनसे कमेन्ट खालामनानै नोंथांमोननि गोसोखौ माबा मोनसे खालामदोंब्ला आं बुङो नोंथांमोनखौ, नोंथांमोना गोरोन्थि बुजिनानै थादोंमोन जानांगौ। दायो नोंथांमोना रोखायै नुलांगासिनो दं रायजो राजाफोर। बेनिखायनो फल' खालामनानै ला। आरो गोबां माखासे निउस चेनेल दङ, बेफोरखौ नोंथांमोना फल' खालामनानै ला। अब्ला नोंथांमोना गासिबो बिथिङाव नुजोबगोन। दिनैहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर जेब्ला बिटिसि एकर्ड जादोंमोन, बिटिसि एकर्डनि उननिफ्राय बिथाङा सानजा फारसे मा हरनाय सिन दं बेखौ हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनो हागोन ना? दिनै प्रमद बर' सारा बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय सिमाया बाराय समावनो
बिथाङा हा बानायनानै होबाय माखासे सुबुंनो आरो दा माने प्रसेसआव दङ माखासे आरो लोगोसे सिमा बारायनायखौबो खालामना होबाय स' आरो लोगोसे मुसुखाबो जगेश्वर बाबानि हरदों स' बेबायदि खोथाखौ जुदि नोजोर लाखियोब्ला आरो लोगोसे बिथांनि 17 इयार्सनि सरकार खुंथाय खुंनाय बेबो लोगोसे 2 इयार्स इन्टारिम मोनबावदोंसो प्रमद बर' सारा 2 इयार्स बिबायदि इन्टारिम मोनबावाखैसो रायजो राजाफोर स' डाइरेक्ट सरकार खुंनाय आरो लोगोसे डाइरेक्ट गोदाननि सरकार खुंनायजों लोगोसे गोदाननि सरकार खुंनायजों लोगोसे कर'ना भाइरासजोंबो दावहा जानो गोनांबो जाबाय रायजो राजाफोर कर'ना भाइरासजोंबो स' बेयावनो 1 बोसोर थांबाय ओमफ्राय 1.5 बोसोर थाबाय स' बे खेथ्रआवहाय गोबांखिनि खामानिखौ मावबाय नोंथांमोना नुगासिनो दं आं बाखि माखासे खोथाखौ बुंबाय थागोन नाथाय दिनैनि खोथाया मेन बाथ्राया जाहैबाय जे मा बुंगोन सानसुमा खुंगुर बसुमतारी सारा आरो लोगोसे चन्द्रन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारी सारमोननि जे मोनसे दावहा वर्ल्ड वार 3 जागायबाय नामा চন্দন ব্ৰহ্মই যদি আমাৰ দলত আকৌ কাম কৰিব বিচাৰে তেতিয়া সি নতুনকৈ সোমাব লাগিব আমাৰ দলত জইনিং কৰিব লাগিব হয় জইনিং কৰিব লাগিব